खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ थारैनो बर' बिजोङा बबे लामाजों थांगासिनो जों बयबो मिथिगौ आसामाव फिन फोरोंगिरिनि रोजा रोजा पस्ट फोसावदों। सा 5,550 फोरोंगिरिनि पस्ट फोसावदों आसामाव। बे खौरांखौ मोननानै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि गोसोआव गोजोननाय मोनदों जानांगौ। नाथाय दुखुनांथाव आरो साननो गोनां जादों बर' बिजोंनि फोरोंगिरिनि पस्टखौ लानानै बर' बिजोंजों टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा आसामाव 5,550 फोरोंगिरिनि पस्टआव बर' बिजोंनि फोरोंगिरि पस्टआ सा 5 बेखौ नुनानै ससियेल मिडियायाव गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो गिखांदों रायजो राजा आरो बर' बिजोंजों फरायनाय सुबुंफोरा। गोदान बोसोरनि मुङाव लावखार ओंखाम जानो थांनाय बासआ गिख्रंथाव जाब्रबथाय जानानै गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जायो। गलाघाट आटखिलिया फरुलुवा गामिनिफ्राय तिनसुकिया तिलिंगा मन्दिरसिम लावखार ओंखाम जानो बासआव फैदोंमोन सा 45 सुबुंफोरा। बेबादि समावनो देरगावनि बालिजानाव मार्गेरिटा फारसेनिफ्राय फैनाय AS01 PC 0648 नाम्बारनि गंसे ट्राकजों मोगा-मोगि सौग्रावनानै जाब्रबथाय जायो। AS02 SC 5383 नाम्बारनि बासआ। बे जाब्रबथायाव गासै सा 12निबो बांसिन सुबुंफोरनि थैनायनि खौरां मोननाय जादों आरो सा 25निबो बांसिन सुबुंफोरा जखम जानानै फाहामथाय लागासिनो होनना मिथिनो मोनदों। बे जाब्रबथाय जानायखौ भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदियाबो बे जाब्रबथाय जानायखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंनि न'खरनो 2 लाख रां अनसुंथाइ आरो जाब्रबथायाव दुखु मोननाय सुबुंफोरनो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावो टुइटनि गेजेरजों। गोदान बोसोरनि गिबि सप्तायावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव गिख्रंथाव मानसि बुथारनाय जाथाय। गसाइगाव 2 नाम्बार हुदुमखाता गामियाव बे जाथाया सोमजियो। बुथारजानाय सुबुंखौ ककन सरकार होननानै मिथिनो मोन्दों। ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला हरनि समाव सिखावफोरा कंकन सरकारखौ बुथारना गालांदों होनना फोरमायदों। बे जाथायनि सायाव पुलिसआ गोख्रों नायबिजिरगासिनो होनना मिथिनो मोन्दों। धुबुरी जिल्लानि गौरीपुराव उन्दै बैसोनि हिन्जाव जुलि खालामग्राफोरखौ पुलिसआ हमदों। गौरीपुराव फिन उन्दै बैसोआव जुलि लाग्राफोरनि सायाव आसाम पुलिसनि गोख्रों एक्सन। उन्दै बैसोआव जुलि लाग्राफोरनि सायाव अपारेशन सालायदों। गौरीपुर थानानि पुलिस जितुमनि बैसोनि दैदेननायाव सालायदों बे अपारेशनखौ। पुलिसनि अपारेशनाव उन्दै बैसोनि जुलि लाग्रा फिसायजों लोगोसे बिफा आरो हिन्जावनि बिफा गासै सा 3 सुबुंफोरखौ खायो गौरीपुर पुलिसआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।